खृष्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनग्रोबाय। बेजों लोगोसे जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ नायगिरि साफ्रामखौबो फोरबो जिसु खृष्टनि मुङै दिनैनि गोथार बाइबेलनि गाहाम बाथ्रायाव नायगिरि साफ्रामखौबो फोरबो जिसु खृष्टनि मुङै आं बे समाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरोबाव बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम गोथार बाइबेलनिफ्राय मोनसे गोदान गाहाम बाथ्रा आं दिनै लानानै फैबावलायबाय। त' बेनिखायनो आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो नायखांनायनि उनाव गेदेरथार इसोरनि बोरखौ मोनदांनो बा अनुभव खालामनो हागोन होननानै नायगिरि साफ्रामनिसिमबो फोरबो जिसु खृष्टनि मुङै आं दिनै बेखौनो मिजिंथिहरदों। अब्ला बे समाव अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नोंथांमोननिसिम बे मोनसे बाथ्रानि सायावनो फोरबोनि गाहाम बाथ्राखौ आं दिनै शेयार खालामनो सानदों। त' बेनो जाहैबाय obedience ना बाथ्रा मानिनाय। दिनै जोङो obedience होननानै बुङोब्ला जों बयबो मिथिगौ। त' बेखौनो जों मिथिनो हायो जे बाथ्रा मानिनानै सोलिनाय बा बोसोन मानिनानै थाबायनाय बा सोलिनाय बेखौनो जों दिनै obedience ना बेखौ दिनै जोङो मिथिनो हायो। त' अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जायफ्रा जों दिनै फोरबो जिसु खृष्टखौ जों दिनै नाजावबाय, एस्पेसियेलि जायफ्रा ख्रिस्टियान मानसिफोर उन्दैयानो जा गेदेरानो जा बा नोंथाङा जेखि थाखोनि जेखि रेंकनि मानसि जाया मानो जायफ्रा फोरबो जिसु खृष्टखौ खुलुमो बिथांमोननि थाखाय बा जोंनि थाखाय बे obedience बे बाथ्रा मानिनानै सोलिनाय थाबायनाया जोंनि ख्रिस्टियान जिबनाव इनायनो गेदेरथार आरो इनायनो गोनांथार। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जाय ख्रिस्टियान बिथाङा ना फोरबोनि बाथ्राखौ मानिनानै सोलिगोन, जाय बिथाङा फोरबोनि बाथ्राखौ मानिनानै थाबायगोन, बेबायदि ख्रिस्टियानासो बेबायदि बेक्तियासो इसोरजों हामजाजानाय बा इसोरनि नोजोराव धार्मिक दिनै बिथाङा दिनै नुजागोन। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला फै जों आरोबाव एसे गोथौयै जोङो मिथिनानै जोङो लाबावनि जे what does Bible says about obedience बेनि सायाव जों गुसुङै रायज्लायज्लायबावनि। त' अनसाग्राफोर जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ जों ख्रिस्टियान बिदा फंबाय बिमा बिफा बिब' बिनानाव जोंनि ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय बे बाथ्राफ्रा जोंनि थाखाय इनायनो गोनांथार। त' जोङो बे समाव मिथिनानै लानि ना बे बाथ्रा मानिनानै थाबायनायखौ बा बोसोन लानानै थाबायनायखौ बा obedience-खौ ना माने ओरैबायदि दिनैहाय जोङो मिथिनो हाबावो जे बाइबेला दिनै बेबायदि नुजाहोयो जाय बेक्तिया बाथ्रा मानिनानै सोलिदों, जाया फोरबोखौ मानियो, जाया फोरबोनि obedience बेखौ बाइबेला ओरैबायदि नुजाहोयो जे मोनसे बिराद गिदिर एसेन्शियेल मोनसे बिराद गिदिर गुरुत्त अननायनि हाबा मावना दिन्थिनाय। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर मिथिबायना मोनसे बिराद गिदिर अननायनि हाबा मावनानै दिन्थिनाय दिनै बेबायदि गुरुत्त दिनै बाइबेला मा बेरखांहोयो जायफ्रा obedience बिथांमोननि सायावहाय बा बिथांमोनखौ ख्रिस्टनियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरोबाव ना जेरैबायदि बे नुजानायफ्रा जेरैबायदि ना act of love that means अननायखौ हाबा मावनानै दिन्थिनाय आरो बेल' नङा act of faith that means फोथायनायखौ हाबा मावनानै दिन्थिनाय आरो दिनै बेल' नङा act of submission हाबा मावनानै दिनै गावखौ फोरबोनो गथायनाय। ख्रिस्टनियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दिनै बेबायदि नुजाथि होयो आरोबा बाइबेला बेबायदि बेरखांहोयो जाय बिथांमोना फोरबोखौ बा फोरबोनि बाथ्राखौ
मानिनानै सोलियो बा फोरबोनि बाथ्रा बायदि हाबा मावो बेनिखायनो ख्रिस्टियान जिबनाव obedience बोसोन मानिनानै थाबायनाया इनायनो गोनांथार ख्रिस्टनियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला बे समावहाय नोंथांमोननिसिम गोथार बाइबेलनिफ्राय मोनसे बाइबेल सिरि आं बे समाव फरायनानै खोनासंहोनि नोंथांमोना खोनासंबानो जाबाय तो बेखौ मोननो हागोन 1 सामुएल chapter 15 verse 22 से सामुएलनि 15 सिरिनि 22 सिरियाव बेबायदि लिरदों सामुएला होनबाय फोरबोआ बबेखौ हामजायो बोसोन लानायखौ ना सालामि आर बुलि बावनायखौ मोजांसिनथार मेन्दा बावनायनिख्रुइ फोरबोनि बोसोनखौ मानिनाया गाहामसिन तो खोनाबायना अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर सामुएला सासे इसोरनि गेदेर नाबिमोन आरो सानसेखालि बे नाबियानो सासे राजाखौ मोनसे हारिनि सायाव बा मोनसे जाथिनि सायाव ना गेदेर फोजोबस्रांनो थाखाय थिनहरदोंमोन आरो बे राजाया थिनहरजानाय बायदि थांनानै हाबाफोर मावहैदोंमोन नाथाय मा राजाया लब जानानै मोजां मोजां जिनिस मोजां मोजां मुवाफोरखौ दिनै बियो लुट खालामनानै बा डाकाति बायदि खालामनानैसो दिनै लानानै फैदों नाथाय फोरबोआ होनदोंमोन गासैखौबो जेबो लाबोनो नाङा गासैखौबो मा खालामजोबनांगौ दंस दिनै खालामजोबनांगौ नाथाय राजाया मोजां मोजांखौ दिनै लानानै फैदोंमोन तो बेनिखायनो फोरबोआ बा इसोरा दुखु मोनबाय आरो सामुएला बे बाथ्राखौ दिनै राजानो रायथिबाय जे फोरबोआ बबेखौ हामजायो बोसोन लानायखौ ना मोजांसिनथार सालामि बा बुलि बावनायखौ तो मा होननानै बुंदों मोजांसिनथार मेन्दा बावनायनिख्रुइ फोरबोनि बोसोनखौ मानिनाया गाहामसिन ख्रिस्टनियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जोंनि थाखायबो दिनै बेनो नोंथांनि थाखायबो दिनै बेनो फोरबोआ मोजांसिनथार मा बुलिफोर बावनायनिख्रुइ बे फोरबोनि बाथ्राखौ मानिनानै सोलिनायखौनो मा एकदमबारे हामजासिन ख्रिस्टनियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर तो बेनिखायनो ख्रिस्टियान साफ्रोमबो मास obedience to Lord Jesus Christ जों ख्रिस्टआरि साफ्रोमबो फोरबो जिसु ख्रिस्टनि बाथ्राखौ बोसोनखौ जों दिनै मानिनानै सोलिनो नांथारगोन अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जाय ख्रिस्टियानफ्रा फोरबोनि बाथ्राखौ मानिनानै सोलिनो हायाखै बिथांमोननि जिबनाव एम्पटी that means लांदां जेबो गैयै बोर गैयै आशीर्बाद गैयै दिनै बे नुजागोन आरो जागोन अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो दिनैनि बे मुगायाव इनायनो दिनै दुखुनांथाव नोंथांमोना मिथिगौना जोङो फोरबोखौ मा बे मुगायाव फोरबोनि खोथाखौ मा मानिनानै सोलिग्राखौ इनायनो खम दिनै नुनो मोनबाय दिनैनि बे मुगायाव जोंबादि मानसिफ्रा ना फोरबोनि बाथ्राखौ मानिनानै सोलिला आरो मानिनानै सोलिग्रा मानसिफोरखौबो इनायनो खम दिनै मोननो थाङो आरो दिनै मोनबाय माबादि जागोन अब्ला बे समाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर ना जोङो फोरबोनि बाथ्राखौ दिनै जोङो मानिला गावनि गोसो बादिसो जों दिनै थाबायो हास्थायो आरो मोनसे बाथ्रा दिनै बेखौनो होनदों ना बेनो जाबाय जों इसोरखौ दिनै जों खोनासङो नाथाय मा गावनि गोसो बादिसो जों दिनै मावो जों ख्रिस्टियान साफ्रोमबो ना जोङो जोंनि खोमाफोरजों फोरबोनि बाथ्राफोरखौ जों दिनै खोनासङो जोंनि फादार जोंनि रेभारेन्ड जोंनि बिशप ना जोंनि हाफ्राम फालक एभान्जेलिस्ट पास्टरफोरनिफ्राय जों इसोरनिखौ खोनासङो नाथाय गावनि गोसो बादिसो जों दिनै मावो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर फोरबोनि बाथ्राखौ खोनासंनानै गावनि गोसो बादि मावग्राया there is no blessing from God बेवहाय इसोरनिफ्राय खुनु बोर बेयाव दिनै थानाय नङा आरो अनखां जानायखौबो दिनै मोननाय नङा बे फोरबोनिफ्राय जों दिनै बेखौ मिथिथारनो नांगोन नाथाय दिनैनि बे मुगायाव सानथ्र'हायै जोङो गावनि गोसो बादिसो दिनै जों खामानि मावसै फोरबोखौ दिनै जोङो खोनासङोल' नाथाय फोरबोनि बायदि जों दिनै बोसोन लानानै
जों दिनै मावग्रा नंथारलिया दा अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला मा जागोन गोबांथार समावनो जोङो फोरबोल' दिनै जों होनसै जोंनि खुगा सालायफोरजों फोरबो होननानै जों दिनै गाबज्रिसै नाथाय जों गावनि गोसो बादिसो जों दिनै थाबायो आरो खामानिफोरखौ दिनै जोङो मावो इसोरनि इच्छा बादिखौ जोङो माब्लाबाबो दिनै जोङो मावलिया अब्ला बे समावहाय अनजाग्राफोर नोंथांमोननिसिम गोथार बाइबेलनिफ्राय मोनसे बाइबेल सिरि फरायनानै आं खोनासंहोबावनि थ' बेखौ मोननो हागोन Gospel of John chapter 14 verse 23 गाहाम खौरां यहननि 14 बालाबनि 23 सिरि बेयाव मा बुंदों जिसुआ बुंफिनबाय सोरबा आंखौ अनोब्ला बियो आंनि बाथ्राखौ मानिगोन आरो आंनि आफाया बिखौ अनगोन आरो जोङो बिनियाव थांनानै बिजों थाफ्लायगोन खोनाबायना थ' जिसु ख्रिस्ट'आ बे बाथ्राखौ दिनै बुंदों जेब्ला बियो संसाराव दङमोन मा होनदों जिसुआ बुंफिनबाय सोरबा आंखौ अनोब्ला मा बियो आंनि बाथ्राखौ मानिगोन आरो आंनि आफाया बिखौ अनगोन आरो जोङो बिनियाव थांनानै बिजों थाफ्लायगोन अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर फोरबो होननानैल' जानाय नङा नोंथाङा जुदि फोरबो होननानै फोरबोखौ अनोब्ला बे फोरबोनि बोसोनखौ नोंथाङा दिनै मानिगोन जोङो दिनै मानिगोन आरो जुदि मानियाब्ला बे फोरबोखौ नोंथाङा अनाखै बा जोङो दिनै अननाय जानाय नङा जों जुदि फोरबोखौ अनोब्ला बे इसोराबो बे आफायाबो होनदों नोंखौ अनगोन जोंखौ अनगोन आरो जों बिनियाव थांनानै गोथाङै जों दिनै थाफ्लायगोन ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर आरो मोनसे बाइबेल सिरिबाव गाहाम खौरां लुकासनि 10 बालाबनि 28 सिरियाव होनदों आन्थाय बियो होनदों सैथोयै इसोरनि बाथ्राखौ खोनासंनानै लाखथाबग्राफ्रा बोर होजाग्रा खोनाबावबायना आन्थाय बियो होनदों सैथोयै इसोरनि बाथ्राखौ खोनासंनानै लाखथाबग्राफ्रा बोर होजाग्रा ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर इसोरनिखौ खोनासंनानै गावनि गोसो बायदि मावनायाव no blessing from God नाथाय सैथोयै नंगौयै धोरोमियायै बे फोरबोनिखौ खोनासंनानै इसोरनि बाथ्राखौ लाखथाबनानै बै फोरबोनि बायदि बोसोनखौ मानिनानै सोलियोब्ला नोंथाङा जुदि obedience जुदि जायोब्ला जों जुदि obedience जायोब्ला सैथोयै जोङो मा बोर होजाग्रा नोंथाङा दिनै बोर होजाग्रा ख्रिस्ट'नियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर थ' बेनिखायनो बे भिडिअनि गेजेरजों आरो बे बाइबेल सिरिफोरनि गेजेरजों जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायबाय बा नायगासिनो दङ आं दिनै बेखौनो खावलायगोन फैदो जों सैथोयै फोरबोनि बाथ्राखौ खोनासंनानै लाखथाबनानै बे फोरबोनि बोरखौ जों दिनै आवग्रिदिनि आरो जों दिनै obedient जाथारदिनि आरो जोंनि ख्रिस्टियान जिबना must needed to obedience to Lord Jesus Christ अनजाग्राफोर जोंनि ख्रिस्टियान जिबना बे फोरबो जिसु ख्रिस्ट'नि बोसोनखौ मानिनानै सोलिग्रा थाबायग्रा जिउ ख्रिस्टियान जाथारनो नांगोन अब्लासो बे फोरबोनिफ्रायबो जोङो बोरखौ मोनगोन आरो जों दुखुआव दंब्लाबो बे इसोरा जोंखौ अनखांगोन आरो जोंखौ बासायगोन थ' हामबायसै अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आसा खालामो नोंथांमोना बे obedience ना बे बाथ्रा मानिनानै सोलिनाय बा फोरबोनि बोसोनखौ मानिनानै सोलिनायनि सायाव खुब गाहामथारै बुजिबाय मिथिबाय आरो बेनि गाहाम बोसोनखौ मानिनानै सोलियोब्ला मा दङ बेखौ बुजिबाय होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङै मिजिं थिहरनानै दिनैनि गोथार बाइबेलनि गाहाम बाथ्राखौ आङो बेयावनो दोनबाय गोजोन्थों खुलुमबाय इसोरा नायगिरि साफ्रोमखौ बोर होथोंसै